दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों। एबसु लं लिभ जै बर' हारिनि जै। लाख लाख सुबुंफोरा फेसबुकआव लिरदों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों। एबसु लं लिभ जै बर' हारिनि जै। बड'लेण्ड सोमावसारनायखौ होबथाग्रा BPF हानजा आरो BSU नि दैदेनगिरिफोरा दानाय गोदान फरायसा आफादखौ जोंनो नाङा। लाख लाख बर' लाइमोनफोरा एबसु लं लिभ जै बर' हारिनि बुंनानै नेवसिगारदों बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन गोदान आफादखौ। बर' हारिया जेब्लासिम थांनानै थागोन बर' माहारियारि आफाद एबसुआ थांनानै थागोन। बाक्सा जिल्लानि सदर थावनि मुसलपुराव हर थानो हानायनि सानजामुनि गंसे साखोन सिखोन हटेल दंसै। दाब दाब जायगानि दावबायारिफोरा मेंनाय देहाखौ थाजिम खालामनो खम बेसेनावनो हर थानो हागोन मुसलपुरनि सानजा हटेलाव। स्टेट बेंक अफ इन्डिया बिल्डिंनि गोजौआव थानाय सानजा हटेलाव दावबायारिफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हानाय बायदियै बे हटेलाव गोबां फेसिलिटिसफोरखौ होनाय जादों। जेरैबायदि फ्री वाइफाइ, स्मार्ट टिभि विथ सेटेलाइट चेनेल कानेक्शन, एसी रूम, डाबल बेड, सिंगल बेड, ट्विन्स बेड, इलेक्ट्रिक केटल बायदि बायदि। बेनि अनगायैबो मोजां दुगैग्रा खथा, ब्रास, कलगेट, साबोन आरो सिम्पु बायदि बेसादफोरनि खाबुखौबो होनाय जादों। नोंथांमोना मुसलपुरनि सानजा हटेलाव हर थानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9954679322 नि गेजेरजों सिगाङावनो बुकिं खालामहरनो हागोन। बेनि अनगायैबो hotelsanja@gmail.com नि गेजेरजों आबुङै मिथिनो हागोन।